हाय लोगोफोर जों दा माबायाव कुमारखाटायाव थांनो नागिरो आरोना ओमफ्राय आङो दिनै मोनसे आंनि बागै एसे फोरमायनो सानदों आरोना आंनि बागै फोरमायनायानो जाहैबाय माने आङो बे स्कुटिजोंनो माने माबायाव 9 थारिखआव गोलैदोंमोन आरोना मंगलबार फेब्रुवारिनि 9 थारिखआव गोलैदों आरोना मायाव गोलैदोंमोन माने स्पिड ब्रेकाराव आरो गोदान हादानमोन नालाय 31 जानुवारि बे 2021 नि 31 जानुवारियाव बायदोंमोन आरो स्कुटिखौ ओमफ्रायो माबानिनो फेब्रुवारिनिनो 9 थारिखआव इयाव गोलैदों आरोना गोलैनानै दा नैबे मोखाङा माबाबाय आरो सुथेदोंमोन ओमफ्राय बे माबाबाय खेवफिनबाय इखौ ओमफ्राय दागोआ दाबो बारा खाराखै ओमफ्राय आखायावबो एसे दंबावो आरोना नोंथांमोनहा भिडिअखौ आं गोलैनाय भिडिअ बा डाक्टारनाव लांनायखौ नायनोबा आङो माबायाव एसे देखायना होनाय जासिगोन आरोना दोनथ'बाय बेखिनियावनो जों माने कुमारखाटायाव थांनो आरो दा एसे लासै थांनांसिगोन। नों गोसोआव गैला नोंनि स्कुटिया गोदाना आं स्कुटि गोदान लादोंमोन ना औ गोसोआव गैला नों जेबो भारतनो फैदों नोङो स्पिड ब्रेकाराव मानो ब्रेकखौनो हमासै डाइरेक्ट बारदोंना गारिया नों हुस फैया जेबो हुस गैला नों आं स्कुटि गोदान लादोंमोन आरोना नों नोंनि नामखौ गोसोआव दंना गैला नामखौथ' गोसोआव दं र' ओमफ्राय नों स्कुटि लानायखौ गोसोआव गैला स्कुटि गोदान लादों आङो